दे आगै सना बिबारि बार्थडेखौ जागायजेनदिनि दे समाबो बारलांबाय बिबारि दे खालामजेननोसै दे Happy birthday to you Happy birthday to you बिबारि ओइ साला सुवाद बिबारि मा बार्थडे खुंनाय जादों बेयावलाय मा बार्थडे खुंनाय जादों साला दिखिया जुलि साला नों आंजों जुलि जानानै साला बेलेग सासे सेंग्राजों साला हाग्रा गेजेराव बावसो साला बार्थडे खुंफैदों साला नोङो आंनि मान सन्मानखौ जाजोबथारबाय ने बिबारि आयु बिबि बिदि नंथाराहाय बिदि नंथारा आङो साला आंनि हाबानि 7 बोसोरनि सिगाङाव सानसे खुङिखाय आङो नै एसार गयारिखौ हाग्रा गेजेरावसो लाबोनानै खुंनो गोनां जादों माने नोंबो गैयामोन नालाय आयु बिबारि बोरै जालाजोबखो खोथाफ्रालाय आंथ' नोंखौसो बिराद मोजां मोनखोमायोमोन मोथोनो सिगांनिफ्रायनो दालाय बोरै जाबावनांगौ जाखो बार्थडे जानो होननायखाय आंखौ लेंनानै लाबोबाय आंबो फैबाय दाना बिदिसो जालायबाय बोरै जाबावगोन दायो बिबारि सना आंनि आयु बिबि सना आंनि एसार गयारि आं नोंखौबो गारनो हाया आरो आदा फाग्लाखौबो गारनो हाया दे होमबाबो जिखुनु जाया आं अननायखौ हरबाय थागोन दे एसार गयारि आंनि बाह सना आंनि मा फावथिना देखायबाय थादोंब्रा नोंलाय आंनि बेबि सना आंथ' नोंखौ गारा साला मानोथो नोंलाय बेयावलाय गोदाव सोराव फैनांगौ जाखो आंखौ गारनानैलाय आंथ' नोंखौ गारा दे बिदिबालाय बिबारि सना मोजां मोननायखौल' नोङो आंनो बिखा गेजेराव बोजबनानै दिन्थिहरबाय थादो दे बिबारि सना आं नोंखौनो अराय सम बोजबबाय थागोन नों थाख्लायजों थाबाबो आं नोंनि गोजान जानो हाया सना आंनि बिबारि आं नोंखौनो गोसोखांबाय थागोन सना होमबाबो नोङो आंखौ दाबावलां दे बिबारि सना दे जागोन बिदिबालाय आंनि बेबि सना एसार गयारि आंबो नोंखौ बावनानै थांखाया ओइ एसार गयारि सुवाद साला मोजां मोनलायनायाव मा लिलि लाला रायलायबाय थाखो नोंलाय साला सुवाद बे बिबारिखौ लाबोना बेसे गोबाव जाखो नोंलाय बे हाग्रा गेजेराव दोनफैनाया आंना सन्देहआसो बोरैबा जालायलांबायलै एसार गयारि नों माबाफोर खालामाखैथ' बे बिबारिखौ आंनि सनाखौ हाबाब थाग्लाय मा जात खोथा बुंबाय थाखोलै नोंलाय आं बेबायदि मानसि नंथारा बार्थडे जानो होननायखायसो लेंबोदोंमोन नों आंखौ माबायदि खोथा बाहायबाय थाखोलै थाग्लाय आं बेबायदि नंथारा